खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 अक्ट'बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा सोरनिबा मोजां हाबा मावना होनायनि थाखाय मान मोननो हागौ। मोजां सान। वृष राशि। माबाफोर गाज्रि हाबा मावफ्लांनायनि थाखाय बदनाम मोननो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम। मिथुन राशि। नोंथांनि खामानिया जाफुंनायनि थाखाय गोसोआव रंजाखांनाय फैनो हागौ। कर्कट राशि। नोंथांनि आसा खालामनानै थानाय माबा मोनसे मिजिं दंब्ला जाफुंनो हागौ। खुसिनि सान। सिंह राशि। गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय नोंथाङा माबा मोनसे बिबाननिफ्राय बोख्लायजानो हागौ। कन्या राशि। नोंथाङा बहाबा थांनो गोनां दंब्ला माबाफोर जाहोननि थाखाय फैमाल जानो हागौ। तुला राशि। माबा मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय नोंथाङा बहाबाफोर दावबायनांनो हागौ। वृश्चिक राशि। न'खरनि शान्तिनि थाखाय नोंथाङा न'नि थानसालियाव बहग बावनांनो हागौ। धनु राशि। नोंथांनि फिसाया माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हानाय नङा। मकर राशि। नोंथाङा दिनैनि सानाव माबाफोर बिबान मोननो हागौ। मोजां सान। कुम्भ राशि। गोब्राबथार खामानिनि थाखाय नोंथाङा गोहो बोलो बाहायनांनो हागौ। खस्थ'नि सान। आरो मीन राशि। नोंथाङा सोरखौबा मोजां मोननानै दंब्ला बुंथिनानै लानो हानाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।